Good morning, खुलुमबाय आंनि बे मोनजिलि ब्रह्म इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं मोजाङै दं सिखारबाय सिखारनानैहाय दैसाया नायदो अबाव गेलेफैदों गेट खाथियावसो आरोना नै गेलेगासिनो दं गेट खाथियाव गेलेगासिनो दं ओमफ्राय गेट खाथियाव गेलेगासिनो दं ओमफ्राय आंहा गेटाव जिरायनानै दामनाय नेगासिनो आरो दिनैनि भिडिअखौ जागायनोसै मा होनो थौदो होमबालाय जोङो बाबा बे फुङानो बिदि गेलेयो आमा हायाव गेटाव सोमजोबसिगोन नङाबा सोबिलाय आबा सोल गोलैलांगोन फै थांसै फिसा जेजे नांजोबबाय खायाव नायसाय से खवान जाबाय Oh, ay, amana, amdanka. Letra nangजोबबाय नोङो फुंजानि सातथायानो जायाखै दाबो ओमफ्राय लेथ्रा जाजोबबाय मानसिया फैदा थांसै फैदो बैयाव अख्राङा नाहरदो बेसि मोजां समायना रमायना अख्रां बे जोंनि थाबो मालायलायबाय गासिबो आयौ मोदानदों दिस हेलौ आयु अखा दोमैबायहाय गोजांबायसो गुसुनो हाय बारियावसो फैदों जोंहा नै आलु बारियाव नै नायदो गथ'नि जादा मा बायदि उन्दुफैदों नै बारायावहाय बेरे फुङानि सातथायावनो बिराद गाज्रि बे अखा दोमैनायावनो आरोबाव बेरे फुङानि सोर बालायाव गेलेफेरखो दे बिफायाबो लाया बिफायाबो बे गारि बुगारनायानोसै नाहरदो बे गारियावसो सोरांबाथाय ओमफ्राय दिनैहाय लक्ष्मीनिबो एगजाम दं आरोना ओंख्रिबो संमोनाखै दाबो बालायाव सोर बिदि गेलेफेरखो आबा बेरे फुङानि ओइ बाबा दैसा सोर मावजि खि थायो बिदियाव मावजिया खिना खोबना गालाङो लोंबावनोसै बेखौ दा फैदो थांसै ओइ आंना सनाया आंखौ माबायदि हेल्प खालामो दाउदै गोमोआ न' सिबनानै होदों दाउदै गोमोआ आंना मास होफैलायबाय नै जोंहा अमा बेदर लाबोखाबाय मास होनबाबो नांला बिदिनो हिनजावफोरखौ हेल्प खालामनांगौ बिदिनो हिनजावफोरजों हेल्प खालामनानै होनांगौ मिन्थिबायना मिंख नुदों आंनि मेंख बायदि सोरबा रोंगौ नै दाखोरखौबो डास्टबिनावसो सोबाय बैयाव गारैनो नागारै हाखौ सिबखोदो बैयाव नोंसोर रोंगौ आंनि मेंख बायदि सिथ्ला सिबनो बिरना हासिबजोंसो सिबलायबावो मालाय थुरि हासिबजोंखौथ' हमनो रोंखानाय नङा बियो मेंख बायदि रोंगौ नोंसोरो सोर रोंगौ आखाइ थिखोलाय कमेन्टआव इस आयौ अमाखौसो हानग्रोलायबावो नै हौवाया माबायदि मानसि आलु जहल दं फान्थाव एवनाय दं नायदो अमाखौसो गेन्द्रा गुदाम गेवलायलायनाय थोस ओंखाम जानोसै जोंहा जलखिया आलु जलखौ जाला माने एखौ दसे संनोसै आंखौ दसे संफिनो एम्बि गोथाव नुदो नोङो अमाल' जालायबावो थांथ' मानिबा ओंखामाव फैदों Mumbang eating rice husband rice. Bisa lang. Hết. Cầm từ. Đấy nuôi thế nào rồi? Quen rồi chứ. Tao làm gì biết là có một con mới ra gọi. Cái món gì vậy? मेरा हीरो खाना बना रहा है
मालाय हिर'आ ओंखाम ओंख्रि संदों नामखौनो हिर'सो दोनसां आयु खानाया मा बारान्दा गोनांलाय जाखो नावलाय बाबा उदै गेन्द्राद्रा गन्थं हंलाला नों आंनि दाउ मैना हिनजाव खाथियाव थांबा बिदि जादोंब्रा ओमफ्राय बे थांखांबाथाय मा ओंख्रि संदों मेघ ओमफ्राय माजों मैथा नङालै जेनेबा फालंसो होनो दा थेङा फालं मैथा बायदिखा मिथा नङा थेङासोनो आं सोंना लाबोखादों ओमफ्राय जोंनि आदैसाया नै हिर' नाम्बार 2 हिर' नाम्बार 2 फुसका जादों आरोना बियो फुसका मोनसे सावना होदों न' जानोबा खावसे लक्ष्मीना फरिखाया माबायदि हाया स्पेलिंनि थिग जानो हागौ ओमफ्राय मोनसे थिग जाग्राखौ गाज्रि जादों मारै गोलोद जानो मोनखो नोंथ' फरायनानै थांखादोंमोन हाखु दाखुआ बावबाय मानो हाखु दाखु जाखो नोंहा 3 hours टाइम दंखायो जेराव बेसेबांथो 2 hours थोबावासो नोंनो आयु आयु नों टाइमनि सिगां ओंखारदों बे हाखु दाखु लेयाखै लासै लासै देरबाबो जायो ओमफ्राय गाबोन मा दं माइल मा खय थारिखआव जोबगोन 6 दासो गाबोनजोंसो मोननै थांगोन ना गाबोननिखौ हायोना हाया हागोन खोमालाय खोमालायसो मोजाङै होखा साइकेला मोननाय नङा दाना पियासानो हाना होनो नागिरबाय आं दहाय ओमफ्राय नाङा होननानै डाइलग होबाय आरोखि ना बायहेरायाव थां आं संगोन बायहेरायाव थां होननाया नै दाना नै आंना बोराया आंखौ हेल्प खालामदों बेसारा थोरसि सुलायलायना होबायहाय सनाया थेंक इउ सना रुफा दादेरनायनो मोजाङै फु मोजां फु मोजां माव रान्द'नि नङाबा बेथना मोननाय नङा नोङो मिथिबाय लंपेन्ट गाननानै गस्ला सार्ट गानलायनानै दै खोख्लायजोब्बाय नै बिनि थोरसि मानजिनाया नै गासिबो दै जोबसै एहे ओमफ्राय ओंख्रियाबो मोनाखै ओंखाम जानबाय बै ओंख्रिखौ नागारखा आंहा जानांगौ खेरखाजों खोबनानै दोन हनै दैखौबो ओरैनो हगारनानै दोनबाय थाबाय राम मा मावथिहाय बियो बिदिसो हिनजावखौ हेल्प खालामनांगौ दा नांलाय लुबैदोंलाय ओमफ्राय नोंखौ सासे मानसिया एरनानै हरबावदोंसो मिन्थिबाय कमेन्टआवहाय सासे मानसि एरना हरदों दामनांगौबालाय हिनजावखौ सम सम होनलायबावदोंसो बरिया माने र' बे मानसिखौ मालाबा ओरैबायदि जावगोन आङो एरना हरनायखौ गावहा हिनजावखौ दामो खोमा